Hi guys, खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग शआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोनो नागिरदों होनबा लोगोफोर आंहा ओरैबायदि जादों नै बे हाथाय एम्फौ जालायबायना लोगोफोर बेखौनो आं दा सिगां टाइमाव होखादों आङो बानायनानै भिडिअ ओमफ्राय नै फिन खेबसे दिनै हाथाय आरो सानाया थानो हाया आरो जोबोद टेनसनाव दं आङो दिनै फिसालाबो लोमजागासिनो दङ माब्लाबा लाबोगोन आं फिसालानि सोमोन्दै भिडिअखौबो लोगोफोर आं दा आं बुंनो सानो ओरैबायदि टेनसन ओरैबायदि खर' गाज्रि जाना दं आं आया जोमब्राबो बावलायलायबायसो हानै ओमफ्राय नै आंहा खानाय खाननायानो ओरैबायदि खेबजां बायगुलायबाय ओरै टेनसनजों ओरै माजों खेबजां बायजोब्बाय लोगोफोर आं दा थांबाय थानोसै आं जोमग्राखौ बावबाय दे नै माबायदि जालानै खामानियानो माबायदि गाज्रि बाद दे आं दा थांबाय थानोसै दा जेसे हायो एसे देखायलांबाय थागोन आङो हाथाय बख'नायखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आङो माबायदि जायो आरो माबायदि गयो माबायदि माबायो बेखौ आं देखायलांबाय थागोन थौदो बिदिबा लोगोफोर आं दा न'आव थांनानै देखायलांबाय थानोसै आरो हाथाय एम्फौ बख'नाया जायाबा हाथुरा लाखाबाय हाथुराजों देना फैगोन बे हाथाय एम्फौ बख'ग्रा हिन्जावखौ हाथाय थाथाय गजोब्बाय है र' नै बेलाय नै बुरि हाथाय एम्फौ बख'ग्रानि न'खौ मोनफैबाय नायलाय न'आ हाथाय एम्फौ बख'नायजों थगाय बिसिबा गिदिर न' लुखाबाय नै साइकेलाबो मालाय गियान गोनांसो होनो गियान सोखादों होनदों एम्फौआ नै गोरलै जि गबाय नै एम्फौआ ओमफ्राय एफा सानायाव मानो खम गखोथाय नायलायहाय नै दाउबो दा सान्दुं गोसायाव अर जरायबाय आं नैबेखौ सावनोसै हाथाय एम्फौ माबाखौलाय गोरलै नै सिनायाखै नामा र' बेलाय नै गोरलै दा जाय बख'ग्रा बियो मानसि गाबनानै थांथ'बाय नै सावबायबो आङो नै बेरगोन बे दा बेलाय फ्राब बेरबाय नै सान्दुं गोसाथार सान्दुंआव सावफैबाय आं हाथाय एम्फौ बख'ग्रानि न'आ ओरैबायदि भिउआनो ओरैबायदि मोजांखा दे लोगोफोर ओरैबायदिखा भिउ ओरैबायदि नायलाय ओरै बोरमा दं अमा दं माबा माबि दं बेनि हाथाय एम्फौ बख'ग्रा नै बन बैसाङा बाहाय नै बनाथ' जनखाया जाहैबाय गेस जननानै ओमफ्राय एखमबा बिदिनो अर सायनाय माबा सायनाय जुमाय संनायाव बाहायो आरोखि बे बिथाङा आं देखायनो दे बिनि भिउखौ बोरमाजों बिसिनि जोब बे गासिबो हाथाय एम्फौ बख'ग्रानि जोब ओरै दंजोबो अमा गग्राया बोरै बायजोबखो अबाय दोनैखौ अमाखौलाय अमाबो दं जा मोजांखा नै हाथाय एम्फौ बख'ग्रानि थालिर बारि दं गय बारि दं ओरैजाहाय गय बागान जोब सिङाव हाग्रा दुजोब्बाय एवथ'वाखै देनां मेसेङावसो एवगोनदां सासेयाबो सोलाबाना बाहेरायाव ओंखारलांनाय सोरांबानो ओरै नायलाय बैथिंनो लबार बागान दङ थंखौ बेरगाव ओमफ्राय हाथाय एम्फौ बख'ग्रानि बिखुनजोनि न' जाहैबाय नालाय नै भिउआ ओरैबायदि मोजांखा सिङाव माबा दंजोबो गय हाग्रा दुजोब्बाय बेनि गेजेरावसो ओरैसो ना न'आ फाग्लासो थालिर बिफाङा नै सायख्लुम जालायलायनै नोगोद थालिर मोनो बिस्रा मुनुवा सिनि साम्फा थालिर ओंख्रि जाग्रा दाउखा ना मा होनो गिदिरबो थायो बेनाव एखेबारे मालाबा जा बुरजा लाङो जों बिदाङैनो दाननानै बेखौबो बे मुनुवाखौबोहाय ओमफ्राय बे ओंख्रि जाग्राखौथ' बायो आं लांनानै ओमफ्राय फाननोबो हरो मालाबा फाननानै हरो ओमफ्राय माबा दं आरो बिनानावनि बिखुनजो दङ सासे बेनो हैया जरि बानायलायनाय माबायदि हैया जरि बेलाय जोमग्राजोंसो हैया जरियाबो जों दा थांनोसै लोगोफोर न'आव थांफिनसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय